गाखोबावदों मोजां ना मोजां गुवाहाटि थांसै हेलो लोगोफोर जों दिनै चित्रलेखायाव बेरायनो फैदों जोंजों लोगोसे नोंसोरबो बयबो नायलांबाय थादो जोबोद मोजांखा आरोना नै जा मोजांखा गासैबो बिबार गोजा बिबारबो दं आरोना नै बेयाव बिबार नै जा मोजांखा जायगाया गाहायाव थांबाय थानोसै दाना नै मानसिफ्रा मालाय फटक साफायगासिनो दङ मानसिया इयावसो दं बांसिन इयाव बांद्राय गैला गाहायाव थांसै दानिया ओइयाव दै दं आरोना नै ओइयाव दै दङ नै मालाय बेरायनो फैग्राफ्रा फटक साफायलायदों माखासेया गाहायाव थांजोब्बाय ओइनिफ्रायनो जायगाखौ नायलांफाबाय थादो जों देखायलांबाय थागोन आरोना ओमफ्राय नोंसोर नायफाग्रा जादो आरो आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो नै मानसिफ्रा नै थांनो लामा गैलायलायखाया ओरैबायदि बिराद मानसिखा आरोना ओइ नै मालाय दैयावहाय दङ मानसिफ्रा जों दा ओइयाव थांगोन आरोना ओइयावहाय नै दैया नै आयु जा मानसिखा नै हाबलां नै बिबार बागाना खैजा दङ नै मालाय मानसिफ्रा पार्टि जादों नै नाङा दे नोङो दे नै बिबार बागानाव थांनि फैलाय नै बिबार बागानाव थांनोसै दायो ओइ नै बिबारखौ नुदोंना फै मा खालामनो बिबार बारि सफैबाय जोङो नाहर अन्थाइनि मुसुखा दे नै बे बिबारनो बिबारखौ खाना लांफानो लुगैदोंलै बिराद बिबार मोजां मोजां दंसोगारो अन्थाइनि न' लुना दोनदों नै जोंना सासेया बारलांबाय आरो नै मोजांथार नै जायगाफ्रा नै बेनिफ्राय बारजुनबो हायो आरोना नै बिदि मोजांथार नै जायगाया एखिजाय हाबलांग्रा दं नै लामा दै नायनोसै दानिया नै मानसिफ्रा मालाय बेरायगासिनो दं गासैबो ओइ नै दैया जेरैबो दै गोजा आरोना बेजों ओंखारलांनो हाया मानो हाया रे थांना ओरै फैनोसै थौ बे गाहायजों थांनांगौ आं बिजों थांनांगौ लुंख्रेंगोनसो नोंहा सेन्देला जाया इयो नै दैया जोंना आरो इयाव न' दं नै ओइ नाव गाखोनोसै नाव गिदिंनो हायो आयौ आं नाव गाखोनो गियो नावबो दं आरोना इयाव गाखोनो होमबा ओइ नै नाव दङ ओइ नै मानसिफ्रा गाखोलायगासिनो दं मालाय नै मानसिफ्रा ओइ नै खना खनला बिराद दंसोगारो आरो नै बियो इउटुबारनि हिनजाव आरोना बियो हिनजाव नै जोंना सारा बे फिसाला आरो आंनि फिसाला इनि फिसाजो ओमफ्राय नै इयो फिसाजो फिसाला बिमा इसोरो पार्कआव बेरायनो फैदो आरोना चित्रलेखा पार्कआव
फिफाखौ लाबोयाखै इउटुबाव जोंहा दायो गाहायाव थांसै ओंखारलांसै आरोना ओइ नै मालाय सहैबाय बिसोरहा उन जालांबाय फट' साफायनायावनो ओरै फागोस थांसै आरोना जोङो दायो बिराद गिदिर माने बेरायबाय थानो मोजांथार नै अबेजों फैखो जायगाया बिराद मोजांथार नोंथांमोना एर'प्लेन नायनो नामा एर'प्लेन नायनोबा बाहाय नुलांगोन देखायलांनो हागोन नायलांफाबाय थानो हागोन र' देखायगोन दे दायो एर'प्लेनखौ ओइयाव दङ आरोना एर'प्लेना र' नुहराखै दायो ओइ नै एसे नुदोंना बेयाव दङ एर'प्लेन नै जोंना मेदामा सिगां होलोखो थाबायलांगासिनो ओरै फैबाय आरोना जों दायो गोजौजों नै गाहायजों लामाफ्रा दायोखिजे फाखोसे थांगोनसै आरोना जोङो दुद्रुनो बिराद मोजां जागोन दुद्रुहैनोसै नामा बेयावहाय दैयाव थांखानायनि खनसेनो थ' थांसै जाहायावनो नै दुद्रुगा जा मोजां खालामनानै दुद्रुनांगौबा आयौ माजों फैदोंब्ला बेजों नङामोन लामायानो ओइ गोजौजोंसोमोन नायलाय फ्लाइटआव थांसिनो दावरावथार ओइनै फ्लाइटआ खाथि सफैबायना नै मालाय मानसिफ्रा बेरायफैसोगारथारदोंहाय मालाय ओइनै फ्लाइटआ सफैथारबाय खाथियाव नै माबा लामाजों थाबायासो माबा हाग्रासो लाबोना फैबाय बिसोर आंखौहाय आयौ मानि खर'थाय इफोरो नै जि बुरजा हारां हाथांनो अरजाला फैगोनलै हराव फैनांगौबा नै बेफोरखौथ' हराव नायना लाबा उन्दुनो हानाय नङा दा नै माबायदि खुगाफ्रा थैसै ओंखारलायनाय गन्थं सन्थंनिफ्रायबो नै मा दं आयै खर'आनो 6था 7था नामाब्रा नै बेना खर'आनो माबा मोनब्रै मोनबानो रायखससोदां राबन खा लिरनायानो राबन नायलाय जों फ्लाइटआव थांगोन फ्लाइटआव सफैबाय जों नै जोंना बिथाङा थाबायलांगासिनो गोजौआवहाय नै आरो जोंहा बिमाया ओमफ्राय थांगासिनो दंथारो मालाय फ्लाइटखौ नायथारोनो नै फ्लाइटनि खाथियाव सफैथारबाय जोङो नोंथाङा सिगां थाबायलांदो दं फ्लाइटआव गाखोना दिल्ली थांसिनो नै जोंना नै फ्लाइटआ आयु नै ओरैबायदि गोजौनायाव हिल गाननानै थाबायनो बिराद खस्थ'खा नै जोंना फ्लाइटआ बा सोर गिदिंना नायथानसै फ्लाइटखौहाय बिरगोन ना मागोन मा लिरनाय दं नै बाहायलाय आयौ कालार गोदान फोनना दोनथारदों मालाय नै जोंना फ्लाइटआ नै मानसिफ्रा फट' साफायसोलायदों नै फ्लाइटआ जोंनाबा मालाय फट' साफायनायखौसो भिडिअ लाफ्लाङो रायस्ताफोरावबो नै फ्लाइटआ जोंना उननिफ्रायबो देखायनोसै खाथियाव ओमफ्राय मोजाङैनो नायदो नोंथाङा एसे बेखेवना देखायहैदो बोरै बेखेवनो जि गिदिर रं नांगोन दै रं गोदान फैनायसो नै मालाय इण्डियानि माबा दंलायबावोसो नै आङो दिल्लीयाव थांसै बे फ्लाइटआव गाखोनानै नोंसोरबो थांनोबा फैदो बेरायफैदो बे जायगायावहाय गाखोना थांनो हागोन नै नै जोंहा हैलां मैलां गेलेग्रा दं गाखोहैनोसै दानियाबा हनै सासे सिगां गोरावनो थांग्रोखाबाय ओइ नै हैलां मैलां गाखोसोगारदों मानसिफ्रा मालाय नै दा जोंबो गाखोनोसै आरोना इफ्रावहाय एसे गेलेनोसै नै जुद्रुगायाव गेलेनो नागिरदों नामखौबो मिन्थिया जुद्रुगायावनो थांग्रोदो दे नोङो चल' जोंना गोलैया दे गाखो र' जोंना मेदामा हनै सासेया हैलां मैलां गाखोहैबाय नुवाखैदि
थांबो थां दे नोंबो हैलां गेलेदों हैलां मारनो नोंसोर माबायदि मोनदों गेलेनानै मोजां बिराद मोजां नै जा सासे दिन्दुला गाखोगासिनो दं नै दे गोसा लागाय ओइ गिदिरावसो गाखोनांगौमोन मोजां मोनो नै सासेया थांहोलांबाय नै गोजौआव गाखोनोसैनो दानाबा गोजौआव थांलायबाय नै नै ओइयावसो मोजांमोन इ गाहायसो गोलैया दे गाखो गाखो दे नै जोङो फैलायबाय दाना गोजौनिफ्राय ओरै थाङो आरोना फैद' आजा फैद' याव मोनसे बनायनो दे र' दे थांद' फैद' बुं नै सासे आरो नै सासेया नै जोनोमबाय दिनैसो गराय गाखोनो मोनदों जोनोमबाय दिनैसो नै फार्स्ट टाइम बा दे लागाय मजा बरिया लांसै गाखोनोसै दायो नै गथ'फोर गाखोगासिनो दं फैद' थाब फै इयाव मानसि गैला इयाव गाखोनो फै थाब ओंखारबो फैद' र' गथ'खौ जों थागोन र' इखौ फैगोननो फैद' नै इयाव गाखोनोसै दाना नै इयावहाय नै मानसिफ्रा ओरै खना खनला ओइ नै इफोर मानि नै दैयाव ओइ नै नावआवबो गाखोगासिनो दं मानसिफ्रा नै आरो इखिजाय गेलेग्रा गाखोबाय जोंबो बिराद नै दा नैयाव गाखोनो नेगासिनो दं आरोना नै गथ'फोर गाखोगासिनो दं इसोरखौ गाखोहोगोनसै उनाव जोंबो गाखोगोन नै नेगासिनो ओइ नै गाखोगासिनो दं नै गथ'फोर गाखोगासिनो दं मालाय नै बुरि बोराय जमा गाखोदों नै ज' गाखोदों गथ' लालायना गाखोदों मालाय हनै नै सासेया कक्रे गुलदुमाव गिदों गाखोना लानानै गाखोगासिनो दं नै बेखैजाबो नै गथ'फोर मालाय गाखोगासिनो दङ दे गाखो ओइ गथ'फोरखौ लाहर नै गथ'फ्रा गाखोगासिनो दं नै रोंग्राया नै माबायदि गाखोनोसै सिदा हनै थैखागोन मानसियाव थांनांगौबा खर' बायदिसो आरोना ओमफ्राय जों गाखोनो गिलामाया जों गाखोथ'ला आरो इयाव गाखोथ'ला इयावहाय नै दानिया नैबे कक्रे गुलदुमाव गाखोनोसै निउ इयारनि हाथाय मोनसे गनानै थादों दे नै सारा जोंना लागाय ओइ कक्रे कक आरो गराय गाखोबावदों मोजां ना मोजां गुवाहाटि थांसै